मावजि जेना माथो जाखौ सौजाब्रा सिन्था गैयालै हाजिरा खामानिखौ लासै लासै माव माला फैगोनब्रा ओइ नोंसोर गासिबो ओजों फैजोबदो आइदि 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 सोर जाखो आइदि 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 ओइ मानो खालामबायदों मा जादों बेयाव दाखार जादों दाखार जादों आइदि आइदि फै फै होलाय फै बेखौ लांबाय आंनि रांनि बेखौ लांबाय रैखा खालाम सोरबाफोर दङबा रैखा खालाम फै सोरबा दंबा रैखा खालाम र' सार सोरबा फैबाय नायखोमानां सार होलायबाय सार होलायबाय जालागासिनो दं मा एंगेजल' जाबाय थाखो आयौ सार र' सिनायनाय बायदि मोनदां नायफिनना माथो बेसोलाय सिनायबाय सार सिनायबाय बेनोथार सार बेनोलै सार सिनायबाय सिन थायोब्ला सार हेल' सोर बुंदों हेल' पुलिस स्टेसन आं अर्जुन बर बुंदों बर' नोंथां मा खौरां आंनि इन्डास्ट्रियाव दाखालि जादों नोंथांमोना थाबैनो फै मा नोंथांनि इन्डास्ट्रियाव रबारि जादों औ आंनि इन्डास्ट्रियावनो र' नोंथाङा बारा सिन्था खालामनाङा आं नोंथांनो पस्ट दैथायहरगासिनो दङ बे अर्जुन बर'नि इन्डास्ट्रियाव दाखाथि जादोंनो बे एएसआइ बर'खौ थाब थोन जागोन सार Hands up! Hey! बर' नोंथां दिनै आंखौ बेसेबा गिदिर खैफोदनिफ्राय रैखा खालामनायनि थाखाय हाजासे साबायखर बेफोर जोंनि पुलिस बिफाननि मावनांगौ हाबाखा नोंथाङा जेबो साननांगौ गैया गोजोन्थों बर' नोंथाङा बिसोरखौ गासिबो थानायाव लानानै थांदो जागोन नोंथां कनस्टेबल बिसोरखौ लादो चला लं फटफोर बै समाव समायनाखौ बासायनाय बेनोथार सार ओइ गथ' रथ' नोंनि सिनायथिया आंनि सिनायथिया 10 बोसोरनि उनावसो साख्रिनि खोथा रायज्लायनो लेंहरजानाय
मुङा सोमखोर MA पास मा खौरां सार आं MA पास मोनोब्ला नोंथांनि अफिसाव फिसा फिसौ साख्रि मावगौमोन आं साख्रिखौ बेबायदि दाउ अमा नागिरनाय बायदि नागिरबा मोनो आंनावथ' दा भेकेन्सि गैया थां 10 बोसोरनि उनाव फै रथ' आं बैसोआव नोंनि बिफानि समान थेवबो आंनि गोरोन्थिनि थाखाय आं नोंनाव निमाहा बियो नंगौ बिनि उनाव मा बुंनो नागिरदों नों आंनि गिदिर खैफोदखौ बासायनायनि थाखाय नों आंजों दिनै थांफानांगौ आरो नों जागोन आंनि कम्पानिनि गोदान मेनेजार आदै आं कम्पानिनि मेनेजार जासिगोन औ नों आंनि कम्पानिनि गोदान मेनेजार जासिगोन साथ्रायथारबाय बा फै सोमखोर फै समायना आइ नै आलासि फैदों Oh my God! नों बे आलासिखौ सिनायो होनलाय आइ औ आफा बै समाव आंखौ खैफोदनिफ्राय बासायनाया बेनोथ'मोन नाथाय बे खावलायाव मा दा जाखो सोमखोर बेफोरखौ उनाव रायलायसिगोन आइ फैग्रोदो न' सिङाव फैदो बे सेंग्राया आंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव थांनाय सना गेस्ट रुमाव लांनानै रेस्ट लाहोहैदो थां जागोन आफा फैदो सोमखोर थाथ'दो आदै दे थांदो दे हेलो आं अनजिमा बुंदों बाजै नामा रं नाम्बार मा जादों फना मा जादों हजोंनि न'नि फना मानो बारे बारे रं नाम्बार जाबाय थादोंथाय नम्बरफोरखौ सोलायनानै लाबायबो जानो हागौ सरि सोमखोरा दाखालि आंनो फन हरदोंमोन नोंसिनि आइखौसो पेरालाइसिस जादों होननानै खिन्थाहरदों मा आइया पेरालाइसिस जाबाय आय नों गाबनो नाङा अनजिमा माब्लाबा सुथि लानानै न'आव खबर लाहैनांसिगोन नों गोसोखौ माबायदि मोनदों सोमखोर बेखार जिबनाव आं खामानि मोननायनि थाखाय आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय बेराफारसे जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामग्रा बाजै रानिखौ गोसोखांब्ला रागायानो आंना खर' मेलेमथिखनि फारसे दावखोयो बियो माब्रै प्लिज खोन्थाना फै समायना जिरायदो समायना नों गोसो होनानै खोनासं आंनि आदाया गावनि मोजां मोनलायनायजोंनो जुलि जादोंमोन सिस्टारा बबाव थांनो कलेजाव थांनो आदा आंबो कलेजावनो थांगोन आदायाबो कलेजाव फरायो नामा औ फरायोमोन आं दा BA पास जाबाय गाखोदो
बे समनिफ्रायनो बिसोर सानैनि मोजां मोनलायनाय। बे मानसियानो जाबाय उनाव जोंनि न'खरनि बाजै रानि। बा माहाजोननि फिसाजो। सानदों नामा नों मोनफ्रोमबो बिबारनि गन्धआ समान होननानै? आं नोंखौ मोजां मोनो सोमखोर, नाथाय आं गोसोआव बेबायदि जेबो गोग्गानाय गैया। आं नोंखौ मदद होगोन सोमखोर, सानैजों बिनि फिननायखौ लागोन। बुंदोल' नों आंखौ मोजां मोनो ना मोना? समायना, I love you.
मा खबर? मा खबर माने बिहामजोआबो न'आव गैया। बेराफारसे मेजेमाबो खामानि मावदों। हटेलनि ओंखाम जायोब्ला उदै गाज्रि जागोन साननानै न'नि ओंखाम लाना फैदों आं। मर्निं। बाबा माथो नोंथांना जाग्रा सिगां सफैना दङलै। माथो सिगांनि ओंखाम होफैग्राया बे न'मोनब्रा। आंनाबो उदैया हटेलाव जानोनो सोलिथारला। ओइ आंनोबो नों बायदि बैसोनि खामानि मावग्रा होफैनो हागोन नामा? औ जागोन जागोन। मा जाखो? मा जादों? मालती जोंनि खाफालानो गाज्रि, जोंनि खाफालानो सुनि। गावनि फिसा असेयानो दिनै साखरसो बानायबावबाय। समायना, नोंनो आंनि दुखु जारलाखौ मन'नानै लानो हाजोब्बाय। नंमारगौ, जेराव मोजां मोननाय दं बेयावनो गोजोननाय दं, मिनिनाय दं आरो गांनाय उखैनायखौबो बावगोमालाङो।
आंबो नोंखौ लानानैनो जोबोद गोजोननाय मोनबाय सोमखोर। नोंजों सेराव थायोब्लानो बालाहामायाव बेरायब्लाबो दैनि गोनांथि गैयै बायदि मोनो। समायनाय ओजों फैथ'लाय सानैखौबो होनदों। मानो आफा? समायनाय आं साननैसोनि उनाव दिल्लीयाव थांगोन। बिनि उनाव मुम्बाइआव हाबहैबावनानैसो न'आव सफैफिनगोन। बिनिखायनो आं सोमखोरखौ जोंनि कम्पानिनि गोदान मेनेजार होननानै सिनायथि होखालांनो सानदों। थांनाय नों सोमखोरखौ बे जोंनि मेन अफिसनि कनफारेन्स हलाव लिंलांदो। जागोन आफा, फैदो सोमखोर। सोमखोर प्लिज। जागोन आदै। बैनाय आं समायनानि बिमाय। सोमखोरा MA पास, गोरों मानसि। आं बेखौसो बिजामादैनो फसायबाय। गुमै आं जेखौ गोसोआव सिरि सिरि सानखोमादों माथो नोंबो बेखौनो साननानै दंलाय। वाह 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 वाह। गुमै समायनाया उन्दैनिफ्रायनो बिमा मावरिया, नायल' जाल' आंनि फिसाजो सासेल'। बिनि गोसोनि साननाय मानिखौ आं जेबो हेंथा होआ। जोबोद साबायखर। बिसोरनि साननायखौ जाफुंसार होथारनांगौ। दानि जुगाव जोङो बेखार समस्याखौ समाधान खालामनांगौबा माखासे इन्डास्ट्रिनि दरखार फैयो। सिट डाउन प्लिज। जिरायदो जिरायदो। नोंथांमोनहा गासिबो सफैजोब्बाय ना? जों फुङा साननैनि थाखाय सुथि लादों सार। आंनि कम्पानियाव सार्भिस मावनाय लेडिज एन्ड जेन्टेलमेन नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोनखौ हरखाबै बहाय मेल लिंथुमनायनि जाहोनानो जादों नोंथांमोननो आंनि कम्पानिनि गोदान मेनेजारखौ सिनायथि होनाय। आरो दिनैनिफ्राय बे कम्पानिनि गोदान मेनेजारानो जागोन सोमखोर। दिनैनि मेलाबो एसेयावनो जोब्बाय। समायना आं सासे मानसिनि फिननाय लानो गोरलै सुबिदा फैबाय। बियो सोर? बेखौ नों उनावसो मिथिसिगोन। प्लिज खिन्थाना। थोद जामि बुंबायना उनाव मिथिगोन। समायना आं गाबोन न'आव थांगोन। न'आव थांनानै न'खरनि गासिबो जाथायखौ आं नोंनो खोन्थाफैगोन। गोबाव जानो मोना। नोंखौ नुवाब्ला आंनि गोसो मेलेम आरो मेगना गोजोना। जागोन समायना। थुदे थु। आयै आयै। दा माबादि दं आयै? आंनि देहायालाय बिदिनोसै फिसा। नों एसे गोबाव बहा दंहैयोमोन फिसा? आं मोजां साख्रि मोनबाय आयै। जाय न'खराव दुखुनि मोदै बोहैदों नोंहा दिनै खुसि मोननानै दामदों इंलिश केसेट। नोंसिनि न'खराव सानफ्रामबो दुखु दङ होननानै जोंबो नोंसोरनो सानफ्रामबो मोदै फुगारबाय थानांगौ नामा? आं थाग्रा रुमाव हाबफैनो नोंहा मा अधिकार दङ? मा जादों? नै नाय नोंनि फंबाय गुन्दाया मालाय थाग्रा रुमाव हाबफैनानै मा मा गाज्रि गाज्रि खालामो। आइदै आइदै गुन्दानि आखाया गोसाथार। दिनैसिम फिसायजों बुजाफेराखै आं। मा मोखांजों नायनानै थाङाखै? सोमखोर नों दिनै आंनि सिगाङावनो बिबाजैखौ सोमानो हाबाय नङा होमबा? हिनजावनि दख'ना सिङाव थाग्रा मानसिया बिसिनि फारसे मा खोथा बुंनो हानो? सोमखोर जाय मानसिया बिमानिफ्राय जोनोम मोननानै बिमानि बेमारखौ नायनो एसेबो सम गैया, जाय मानसिया बिमानि निदान समाव गरसेबो रां गारनो गोसो गैया,
नों बायदि सासे बिदाखौ आं मुगैयो हा आइदै Adikku dabu, abalay, adikku dabu, adikku dabu, adikku dabu, abalay, adikku dabu, doraking lay, doraking, adikku dabu. Hukar, hukar, aide, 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 papi, hukar, hukar, aide, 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 papi, aide. Aidai! Hogar, hogar! Aidai! Aidai, hogar! Hogar! Aidai! Nubai apa nubai? Shamkar ni akalku nubai. Shamkar, neng be nolibet dah neng kerlang, kerlang. Apa? Neng आंनाव दाय नुदोंब्ला आं ओंखारलांगोन आफा आं ओंखारलांगोन नोंसोर गोजोनबायथ' नोंसिनि गोसोआ खुसि जाबायथ' आं दिनै नोंसिनि गाहामनि थाखायसो मावदों नाथाय सोमखोरादि माबायदि मानसि आं बेखौ मिथिगौ सोमखोर नङामोनब्लादि दिनै बिमानि जिउआ जोबलांसिगौमोन नाथाय आं दिनै बे मानसिखौनो होखारबाय नोंसोर थादो नोंसोर थादो थादो मालती मालती नों माबोरै सफैखोबाय मालती मालती आंनि फिसा सोमखोराबोरो उनाव मिथिगोन सिङाव थुग्रो दे लासै लासै मालती थु लासै लासै थु फिसा सोमखोरखौ मानो होखारहरखो बे हुलिसारखौ सोर लाबोआ सोमखोर फिसा लाबोदों आं बे सियाराव जोबोद जिरायनो लुबैदों अन्नानै एसे थिखोना बिफा जागोन मालती र' आं लायनो
मालती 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 롱자! 철수 롱자 늑시 롱자! मालती नों आंखौ मानो गालांखो मालती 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 आंखौ मानो गालांखो मालती आंखौ मानो गालांखो आया मा जाखो आया मा जाखो खबरदार बेनो आखाइ दाहो बियो नोंनि बिमा नङा बियो आंनिसो हिनजाव जाय मानसिया बिमा लोमजाथेनायनिफ्राय जेबो मदद होआखै दिनै थैनाय समावसो बिमानि मोदोमाव आखाइ होनो नागिरदों खबरदार आखाइ दाहो ओंखारलां नोंसोर ओंखारलां ओंखारलां मालती Turaking abi ama abi turaking ayo ayo सोमखोर नों मा जादों न'आव थांनानै आंखौ सैला नामा मा जादों मानो सिरि नों आंजों रायलायाथ' थैगोन आं नों माथो गाबदोंसोलाय मा जादों सोमखोर आंनि आइया थैबाय समायना आदा आरो बाजिनि गाज्रि नोजोराव प्लिज सोमखोर आंखौ माफ खालामदो आं नोंखौ गोरोन्थि बुजिदोंमोन समायना बिनि फिननाय लानांगौआ नों आरो आंनि नों राजि दंथ' मर्निं मर्निं नोंथाङाथ' सुटियाव थानायखाय मेनेजार गोदानखौ मिथियाखै सोर जाखो नायनो हेन्डसाम यं मेन MA पास मुङा बिनि सोमखोर सोमखोर आंनि फंबाय सोमखोरा बे कम्पानिनि मेनेजार जाफैबाय मिथिखाबाय बबाव थांनो नागिरदों नोङो बिगुरा बेलाबगोनसो नोङो आहा दा गोदै लेंहरनायखौसो थांनो नागिरदों दा
नों गोरलैनिफ्रायनो बिफा थैजानायनिफ्रायनो आं दिनैसिम फिसाय गोदान लाफिनाखै आरो नों आंनि खोथा बानो नागिरदों जेरावबो थांनो मोना न'आवनो दलद थाबाय था फैदो जाबाय जाथारबाय ओइ मावजि र' हा सोर जाखो बेलाय बैसो जाबाय सार आं बेखायनो मेगन खेबबाय आं बेखौ मोजां मोननाया बारा गोबाव जायाखैब्लाबो 2 खावसे बोसोर जाबाय सार सारा अन्नानै बेखौनो बिहामजो रानि खालामनानै लादो बा मावजि आं नोंनि साननायखौ होबथानो सानाखै नाथाय जोंनि हिन्दु धोरोमाव बेबायदि जि खाख्लुमनाय नेम गैया बोरो आंनि बिहामजो रानि जागोनखौ आं एसे मोखां नायनायनि सारा नायनोलै जाम्बि एसे खिथादो आं लाजियो हामाखौ लाजिनांगौ एसे खिथादो बोरो आं एसे नायनायनि दे जाम्बिखौ लाजि नामा बिमा खब्रैसो सार फिसाजो नङा बिमा खब्रैखौसो मोनबोदों आं लाजिबायलै हामा फाव जाखो बेलाय सोमखोर नों मा सानामोन साननो गोनां दं समायना आरो बे खामानियाव नों आंखौ सहाय होनांगोन नों आंनिनो आंगोब्ला आं मानो सहाय होआ बुंनायसाय मा खोथा बियो आंनि बिदा जोंफुआ बे कम्पानियावनो साख्रि मावो बिनि साख्रिखौ सिफायनांगौ नों बेखौ आदैनो बुंनानै होनांगौ जागोन मर्निं आदै मर्निं पापा मोनसे खोथा आफा सोमखोरनि बिदा जोंफुआ जोंनि कम्पानियावनो साख्रि मावो बेखौ साथाय खालामनांगौ आफा मानि थाखाय आइ आंनि आफाया रिटायार्ड प्रिन्सिपालमोन आदै आंनि आदा जुंफुं आरो बाजै रानिनि थाखायनो जोंनि न'खरा सिलिंखार जानांदों बेनि फिन साजा होनो थाखाय आंनो सुबिदाखौ होनांगोन आदै आरो बे खामानियाव आंनो समायनाखौ नांफागोन आदै गुड नोंसोरनि गोसो मथन खामानिखौ माव आं नोंसोरनो फुल पावारखौ होबाय
ओइ आदा नैलै नोंनि लाइजाम हरफादों बारा मा लाइजाम फंबाय सोमगोरा आंनि साख्रिखौ डिसचार्ज खालामबाय मानि जौ आरो सिगारेट बेलाय दिनै न'खराव रावबो गैला गथ' सासेयाबो लजायावसो दंहैसै न'खरनि गासैखौबो आंनि पलिसि खालामनानै होखारहरजोब्बाय दिनै नों न'खराव गोजोननाय लाबोनो नागारनाय जौजोंसो गेलेदों नों दिनै मा जादों अनलायसिनो नागारनाय नोंनि गाज्रि पलिसिया दिनै जोबथाबाय नोंनि गाज्रि मुखाया दिनै गाव हारसिङै गेवबाय नोंनि पापजों उसिबावनाय रायखोसिनि मुखाया दासो बेरखांदों आंनि बिमा बिफा फंबाय बिनानावनि सायाव गाज्रि कौशल खालामग्रा नों बिहामजोरानो आइदै आइदै गलां आइदै गलां नोंहा दिनैनिफ्राय बे न' जायगा गैया नायगोन आंबो नोंखौ माबायदि रायजायो गलां दिनैब्लानो नों बे न'आव दाफैसै गलां गलां जाला गाज्रि कौशल खालामग्रा मेसिन बियो Lolita. Oh, Lolita.
बे गासिबो धोनदौलरानो नोंनिनो जाजोबसिगोन ललिता मिथिबाय ना आदैया आं लाजियो नोंनोथ' मिथिगौना ललिता बे न'आव रावबो गैला खालि नों आरो आंल'सै आदै नों मानो बिदि नों दा आंनि न'खरनि मावग्रा नंला जाम्बि नों दा आंनि असेसो आफा बे हिन्जावा सोरबायलाय नों मा थैनायलाय आङो बेखौनो नों मा उन्दै खालामनो सानबाय बिमा थैखांनायनि उनाव आं बेखौ बिमा मानिनानै लानो हाया फिसाया आंखौ हगारहरबाय आंनो आलादा सम्पति नांगौ सि लाइक मादार लाइक डटार बेलाय नोंनिसो दाय प्रिन्सिपालनि एसे मोजां न'खरखौ धंस खालामनाया नोंसोरो बिमा फिसा आरो दिनै नोङो आंनाव सम्पति बिदों नोंहा आंनि सायाव मोजां मोननाय गैखायामोन नोंहा आंनि सायाव अननाय गैया नों बायदि गाज्रि आखुनि मानसिया आंनि बिफा जानो हाया रानि नों आंनि सायाव इसिबां गिदिर गिदिर खोथा बाहायाबा ओंखारलां नोङो आरो आंनाव सम्पतिसो बिबावदों नोङो बिनिफ्राय ओंखारलां नङाबा होनसै आं नै बेथि नोंहा आंनाव खेलेबसेबो सम्पति गैला ओंखारलां बेथि नोङो बेथि बादों बियो खबरदार नों आरो बे न'आव हाबफिननो मोनला ओंखारलां न'आ बेनो इन्सपेक्टर बाबु आच्छा मा खौरां इन्सपेक्टर बाबु लन लानानै रां सुख'यैनि थाखाय बे हा आरो न'आ निलाम थांबाय बे न' आरो हाया निलामाव थांबाय बेसेबां रां सुख'नांगौ मेनेजार बाबु गासै सुद आसोल 8 लाख रां सुख'नांगौ मेनेजार बाबु बे रांखौ आं दासो सुख'नानै फैबाय बोरो फोरमान बिलाइया बिनि फोरमान बिलाइया नै नायदो आच्छा थिगैनो दं दा सोमखोर बाबु नोंथांनि सरकारि लन लानानै सुख'नायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो बेबायदिनो सुख'लांबाय थायोब्ला नोंथाङा इयुनाव मोनफिनबावनायनि राहा दङ थेंक इउ नोंथाङा इन्डास्ट्रियाव मेनेजार मावनो होमबा औ बे न'आबो जोंनिनो आच्छा गोजोन्थों गोजोननाय थाबाय नोंथां बिदिब्ला थांलाय दिनै फै समायना ड्रयिं रुम फंबाय सोमखोर सोमखोरा दिनै नोंनि फंबाय नंला मिथिबाय दिनैनिफ्राय बे न' आरो बे न'नि गासिबो दंनाय माने सम्पथिया आंनिसो जाबाय नोंसा बे न'खराव थानायनि जेबो अधिकार गैला आरो बे न'खरनि माइनावआ नैबेसो जासिगोन नैबे दलिलाव सहि हो
फंबाय सरि हो जोंनि खोथा मथे सोलिगोन होननानै फैदो समायना समायना नों हागौमानि रानिखौ गाज्रि बेबहार खालामनांसिगोन जागोन बियो माबायदि रानि आंबो बेखौ नायगोन होमब्ला आं जुरिहैनोसै अके नों जुरिहैनो हासिगोन रानि बे नोंनि जिरायनायनि टाइम नङा आहा दुगैनांसिगौ मा बाल्थिंसे दै खावना लाबो गोख्रै वाह दासो समायदों दासो गोलोमदै गदों आरो दंबावसो र' आं दुगैगोरनि लाख'पति हिन्जाव दाना नों माबायदि मोनदों बेनो नोंनि पापनि फिथाइया जिया गोख्रैसु महरा नोंनि बेसे समायना रावा नोंनि बेसे मुहिना बिनिखायनोथ' आं नोंखौ सना फाग्ला बादि गोसो थैयै फाग्ला बादि मोजां मोनो अननाया नोंनि बेसेबा मिलौना गोसोआ नोंनि बेसेबा गुवार बिनिखायनोथ' बेसे समायना अननाया नोंनि बेसेबा मिलौनाय
अननायखौ जिउ सोले होबाय आंबो नोंखौ मोजां मोननायाव गोसो सोलेर आंनि थानो हायाब्ला लोगो हमो नोंखौ सिरि सिखावै नोंखौ आङो बावनो हाया नोंखौ आङो बावनो हाया महरा नोंनि बेसे समायना अननाया नोंनि बेसेबा मिलौनाय बेसे समायना मादि माया मोजां मोननाय गोसोखाङाब्ला थानो हाया नोंनि महर जाखांफैयो आंनि गोसोनि आयनायाव दाव दाव अनगोन आं नोंखौ सना आंनि सिमां मिजिं नोंजोंनो दं साननाय जोंनि जाफुंसारथों थार अनज्लायनाया जाफुंथारथों महरा नोंनि बेसे समायना रावा नोंनि बेसे मुहिना बिनिखायनोथ' आं नोंखौ सना फाग्ला बादि गोसो थैयो फाग्ला बादि मोजां मोनो महरा नोंनि बेसे समायना गोसोआ नोंनि बेसेबा गुवार बिनिखायनोथ' आं नोंखौ सना फाग्ला बादि गोसो थैयो जेब्लाबो नोंखौ बावनो हाया महरा नोंनि बेसे समायना अननाया नोंनि बेसेबा मिलौनाय बेसे समायना बियो आफा नङा होमबा अनजिमा हो नङा माथो बेथ' आफासो आफा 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 अनजिमा आइ आफा आफा अनजिमा आइ नों मा दिनैनि उननिफ्रायनो आं गोदाव सोराव आइ आं गोदाव सोराव जोंनि न'खरखौ अनलायनायनिफ्राय जानगार खालामनाया बे जोंनि बिहामजो रानियानि फिसाफोर बिहामजो रानियानो नों बिदि खामानि मावनो मोना आफा जोंहा मान सनमाननि खोथा फैयो नाथाय आं न'आव थांनानै मा खालामबावनो जावैसो नों न'आव थांनो हायाब्ला आं नोंखौ आंनि न'आवनो लांगोन आफा फैदो गारियावल' गाखोफै नाथाय बे मालपत्रआ बे मालपत्रनि दायथ'आ आंनाव थाबाय आफा नों गारियावल' गाखो फैदो आफा थुदो आफा थु नोंहा जेबो साननांगौ गैया आफा नों गारियावल' गाखो
ओइ मेजेम मेजेम ओजों फै होनदों जिराय होनदों बेनि साया हर साया लोंदों मेजेम लों होनदों लोंदो बै समाव जोनोमगिरि बिमा बिफाखौ हाजासे हांमा सुरहोबोदोंमोन हाजासे मोदै गहोबोदोंमोन बुंदो दानिया नोंहा माबायदि मोनखो नोंगौ फंबाय बे नखरा आं आरो आंनि हिन्जावनि थाखायनो सिलिंखार जादों बिमा थैनांदों बिनानावनि मोजां हाबा खुंनांगौआ फेलें जादों बे न'आव जेब्लासिम आफाखौ फैफिनहोनो हाया आफाया जेब्लासिम माफखौ नोंसोरनो होआ अब्लासिम आं जेबो बुंनो हाया थ' समायना नोंनि थाखायनो बेबायदि जानांबाय आङो दाय आंनिल' नायहरनाय समायना दासो बुजिदों बिसोरो गावसिनि दायखौ खस्थ' खालामथों बिसोरो पापनि फिथाइखौ दासो मोनजादों हो दैमालु अनजिमा आफा ओंखारदो आफा सोमखोर फिसा नोंसोर माब्रै जयै लोगो मोनलायखो आफा सोमखोर फिसा नों फैफिनबाय फिसा नों फैफिनबाय आं नोंखौनो न'निफ्राय होखारफ्लांदोंमोन फिसा होखारफ्लांदोंमोन सोमखोर आफा नों बै फारसे नाहरनायसाय नोंनि बिहामजो रानि आरो आदा जोंफुआ माबायदि फिननाय लानांदों आफा आंनि दायनि थाखाय माबायदि साजा होयो होदो आफा नोंसिनि दायनिगिरि आंनो आफा आंखौ अननानै निमाहा होदो निमाहा होदो आफा खबरदार नोंसोर आंखौ दाला नोंसोर सानैनावबो हामनि मैलाया साग्लोब सारनानै दङ नोंसोर बे न'आव थानो मोनला ओंखारलां आफा ओंखारलां दा ओंखारलां सोमखोर फिसा बे गथ'आलाय सोरथो जाखो बियो नोंनिनो बिहामजो जानो गोनां आफा खुलुमबाय आयं बिहामजो आं दा बिसिनि कम्पानियावनो मेनेजार मोनबाय आफा बिसोरनि हेफाजाबावनो नों लन लानाय बेंकनि 8 लाख रांखौबो सुख'नो हाबाय बिसोरखौबो फिन खिथेर लानो हाबाय नों दा खुसियै थानो हासिगोन आफा नोंखौ आं खुसियै संसार जाहोसिगोन बिहामजो सोमखोर आं दिनै जोबोद खुसि फिसाफोर
आं दिनै जोबोद खुसि थादो आफा फंबाय आगैमोन थादो आदा जोंफुं आरो बिहामजो नोंसोर रथ' नोंसोरनि गोरोन्थिखौ बुजिनो हाबायब्ला नोंसोरखौ आं निमाहा होबाय आफा संसारा ओंखाम फालासे फिसाफोर बुहुमनि जिउ गोनां गासिबो जिब जिरादानो दान्दिसेनिल' फिसाफोर बेखौ साननानै एबा बुजिनानै नों मोजाङै संसारखौ जालाङोब्ला नोंबो गोजोननाय मोनगोन नाथाय मोनसे खोथा फिसाफोर दिनैनिफ्राय बे न'खरनि बिहामजो रानि जागोना आंनि बिहामजो जानो गोनां समायना फै फिसाफोर जों सिगांनि बायदि खौसेयै अनलायनानै संसार जाफिनदिनि आरो सोमखोर समायनानि जुलिखौ गाजा गोमजायै खालामदिनि फै फिसाफोर नोंसोर बयबो फै